एक्स गैयाबा गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय आङो जोंनि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि बागै मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना नुखाबायबो जानो हागौ अलरेडि आरो नुवाखैब्लाबो जानो हागौ आरोना लोगोफोर। नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। जायफ्रानोखि जिथु लाइमोन दायो गावनि इयुन फिउचारनि लामाखौ हान्थिलांगासिनो दङ बा हान्थिलांबाय थानो सानदों बिथांमोननि बागै नैबे मोनसे बाथ्राया मोनसे इम्परटेन्ट होननानै आं सानो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय गोबाव खालामबाय थालासै नङाब्ला सिटियार डिसक्लेमारखौ लागायना होलांसै नोंथांमोनाल भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नायलांदो। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय बाथ्राखौ जागायनायनि सिगाङावनो फंसे बाथ्राखौल' बुंनानै आं होग्रोनि नोंथांमोननि सेरावहाय नङा होमब्ला। दायो आथिखालनि जुगाव जोंनि लाइमोन सेंग्रायानो जा सिख्लायानो जा नङा होमब्ला बयहाबो मा गार्लफ्रेन्ड थायो बयफ्रेन्ड थायो नङा होमब्ला। जायखौ बुङो नोंथांमोनानो मिथिखागौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड होननानै बुङोब्ला मा बुङो नङा होमब्ला। थ' बिनि सिगाङावनो जेनेबा आं नोंथांमोननि सेरावहाय बाथ्राखौ फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांनि सेरावहाय देखायलांना होनि। नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ नायनानै बुजिना लाग्रो। बिनि उनाव नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा। मानो होननानै बुङोब्ला नैबे जोंनि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्ला बेफोर नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट होननानै आं सानो आरोना लोगोफोर। नोंथांमोना जुदि इम्परटेन्ट होननानै जुदि सानाखैब्ला नोंथांमोना इयुनाव जितु गावनि लामाखौ हान्थिलांनायाव मोनसे माने आइडिया मोननाया मोनसे मा साजेसन मोननाया नोंथांमोना गोथैलांगोन होननाय बिदि जागोन आरोना लोगोफोर। ओंखायनो नोंथांमोना जोबजासिम नैबे मोनसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना नङा होमब्ला थौदो। दुखुबो जागारनांगौ, गोसोथोनायाव गारजाफेरनोबो नांगौ। गारजाफेरनांगौ इन्ट्रेस्टआनो जाया लाइफआव जुदि एक्स गैयाबा। एक्स थानांगौ। सिगां सिगां थाबायथिबाय थानो उन उन मा होनो थाबायथि नुबोबाय थानो बिराद इन्ट्रेस्ट जायो मिथिबाय। नों माजों बेस्थ' जानो एक्सनिखौ दा एक्सखौ नोंबो मिथिनो लुबैगोन एक्सआबो नोंखौ मिथिनो लुबैगोन। दोखो दोखो थैहाब थामाब गोसोथोलायनानै मोनाबाबो थांथारनांगौ मानसिया होमबासो देरहायो। सासे गोसोथोनायाव थैलाबायबा बे मा लाब जाखो मा नुस्लाबखो संसाराव। ना दुखुखौनो मोनस्लाबखो ना सुखुखौनो मोनस्लाबखो मोना। बे एक्सफोरखौबो दा जायफ्रा बोरैबा गारनो हादों बा गारजाबाय देनां एसे बैसो जाबा हाबा जाखांबा संसार जाबा इन्ट्रेस्टसो मोनबावगोन बेखौनो गारजानायाव गाव जे माबायदि। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नुखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर नायलांखाबाय नङा होमब्ला। बिथां जितु मेडामाहाय नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्रा लानानै बिथाङा ओरैबायदि गुवारै गावनि बिबुंथिखौ होलांखो नङा होमब्ला लोगोफोर। थ' बे समावहाय बिथां मेडामा जे ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना साननो हागौ मोजां मोनलायनायनि गोसो थोनायनि एक्स लायनायनि गारलायनांगौ लालायनांगौ बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना साननो हागौ एसे बेफोरो माने नर्मेल बाथ्रा बुंदों होननानै आरोना बिथां मेडामा। नाथाय बिथांनि बेफोरबायदि बाथ्रा बिबुंथि होनायावदि बेसां सिङाव गोथौ बाथ्राया हाबसोनानै दङ नोंथांमोना मोनथिगौ जानो हागौ। मोनथियोब्ला बयबो जायफ्रानोखि साननो हानाय गोहो दङ जायफ्रानोखि गावनि फिउचारनि थांखिखौ सानदों बिथांमोना अलरेडि बिथां मेडामनि बुंनाय बिबुंथिखौ खोनानानै अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' बिथां मेडामादि ओरैबायदि बुंदों जायहानिखि मोजां मोननाय दङ बिथाङा ब्रेकआप जादों बा गारजादों एक्स जादों बिथांखौ गारजानानै मा ओरैबायदि बुंदों बिथांनि थाखाय जौ फाग्ला जानाङा गावनि जिउखौ बावसोमनाङा गावनि जिउखौ थानानै मोजां राहा लामाखौ दिन्थिनांगौ बिथांनि सिगाङाव चेलेन्ज खालामनांगौ। बिथाङा दिनै आंखौ बेफोरबायदि मोजां मोननायाव आंखौ दिनै नोंथाङा जुदि आंखौ नेग्लेक्ट खालामदोंबा नोंथांनि सायाव आंबो नायगोन नों माबायदि मानसि आं चेलेन्ज लागोन होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों। माने नोंनि जिथु हान्थिलांनाय लामा नोंनि जिथु नाजानायनि लामा बे नाजानायनि लामाखौ नोंथाङा गोख्रों खालामनांगोन बिनि सायाव देखायनो नाजानांगोन चेलेन्ज खालामनांगोन। बिथाङा दिनै बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मिथिजानाय जानांगोन होननानै बेफोरबायदि रावखौ लानानै बुंदों आरोना लोगोफोरनो। जानो हागौ नोंथांमोना गोबांफ्रानो बेफोरबायदि एक्स थानांगौ होननायखाय मिनिदोंबो जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर। एक्सुवेलि बाथ्राया बिथां मेडाम बुंनाय बाथ्राया मिनिथावनाबो जादों नङा होमब्ला लोगोफोरा। माथो फारसेथिंखालि
साननो थाङोब्ला ओरैबायदि गोथौ सान्थौखौ बिथां मेदामादि बुजायना होदों बुंलांदों आरोना लोगोफोर थ' आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय बाथ्राखौ बुंलांला नोंथांमोना नङाब्ला आंखौबो आरो सासे लेक्सारारसो होनना बुंलायगोन नङा होमब्ला लोगोफोर थ' अलरेडि नोंथांमोना बिथां मेदामनि बुंनाय बाथ्राखौ खोनाखालांबाय नङा होमब्ला माबायदि खालामोब्ला गावनि जिउनि फिउचारनि लामाखौ हान्थिलांनाय लामायाव साक्सेस खालामनांगौ माबायदि आयदाखौ माबायदि गियानखौ लानानै गावनि जिउनि राहा लामाखौ नागिरनांगौ नङा होमब्ला लोगोफोर थ' आं बे समावहाय बांद्राय बुंला दायो मोनानोबो हमदों नालाय दाउसिन दाउलाफोरा दायो नैबे जायगायावहाय उन्दुनो फैयो आरो नालाय हर थानो फैयो गोबां दावराव जादों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जेखियानो जादोंला जुदि नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायाव जेबो लस थाङा मानो होनना बुङोबा नोंथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ जेनेबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे नङा मोननै मोजां गियानखौ होनो हागोन बा मोजां साजेसनखौ होनो हागोन होनना आं सानो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै जुदि सापर्ट होयोब्लासो आं आरो इयुन फैबाय थानाय भिडिअफ्राव ओरैबायदि मोजां भिडिअखौ लाबोनो नाजागोन बा खालामनो खाबु होगोन आरोना थुलुंगा मोनगोन आं बेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय